नैबे सिङाव जिरायोबा फेनखौ नोंथांमोना थिक खालामना लानो हागोन जों बेखौ थिक खालामनानै होगोन लोगोफोर दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव फैनानै दंफैयो दै दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ माने नैबे जाहैबाय माने क'क्राझार कालचार कमप्लेक्स आरोखि ना जों बे जायगायाव फैनानै दंफैयो दा नोंथांमोननोबो आं देखायलांगासिनो दङ मानि थाखाय फैदों नोंथांमोना मिथिगोन आरोखि ना जायखिजाया भिडिअखौ नायलांजोबबा मिथिगोन जों मानि थाखाय फैदों आरो आं बेवहाय मानि थाखाय सफैदों जायखिजाया आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे एरियाखौ आं देखायग्रोनि मा मा दं नोंथांमोना बेनि सोरगिदिंखौ नायनानै ला आरोखि ना बिराद मोजां समायो बिफां लाइफां आरोखि ना जायहा फैफेराखै नोंथांमोना नायनानै लानो हागोन नैबे एरियाखौ जोङो दा बे समाव सिङाव हाबगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नायलांफाबाय थानो हागोन औ कालचार कमप्लेक्स ना दे नैबेजोंबो दं आरोखि ना लामाया ओमफ्राय जों हाबगोन जाहैबाय नैबे न'आव थांगोन जोङो बे न'आवनो थांगोन आरोखि ना हाबहैगोन जोङो दा दसेनि उनाव थांगासिनो दङ बिराद गोजौलै नै औ बिराद गोसा सान्दुं लोगोफोर नैबे जायगायाव आरोखि जा सौफैबाय नायलांनो जों दे नैबेलाय बे गाहायाव जिरायगासिनो दं दे मेरला मानसि दंफैसै न'आ बिराद मोजां नैबे न'आव जों दंफैयो आरोखि ना देखायलांबावनो जोंहा सिङाव कारेन्ट थांबायलै खोमसि नुसिगोन যেহেতু ভগবান হুকুমের খুব ধুনিয়া নেপালি গীত শুনুন সকলে मोजां दा साथी ने
গৈছে বুলি আপোনালোকে লিখিব ओंखाम जाहैसै बे समावहाय माने एसे सुटि होथ'दों ओंखामा बबावथोब्रा बे जायगायाव नायलांबाय थालाय लोगोफोर आं देखायलांगासिनो दङ माने बे जायगाखौ आं फुरा एक्सप्लर खालामनानै देखायगोन आरोखि नोंथांमोननो जायहा फैफेराखै नैबे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कालचार कमप्लेक्स आरोखि ना बैयावबो बेबायदि न' दङ नैबाव थुरिबारि जाहैबाय नै थुरिबारि बिराद मोजां लाइन जालायथारदों माथो मोनजाबाय बुरजा जाफैदोंलै मानसिया दिनै बुरजा जाफैदों लाइन थालायनांबायना दे मा ओंख्रि बाहागि बेदर नाबो दं बेहाय ओंखाम जागासिनो दं दै जोंहा ओंखाम जागासिनो दं ओंखाम जाखांनानै एसे हाबफिननांगौ होननानै बुंदों आरोखि दा जों ओंखाम जाग्रोनानै लानोसै आरोखि ना ना ओंख्रिना लानग्राया लाइन मोननै खालामदों ना लाइन ओमफ्राय बैजोंबो मोनसे लाइन चल' एसे नायनि ओंखाम जाग्राफोरखौ ना बिजों गेट लाइन ओंखाम जाखांनानै आखाइ सुग्रा आरोखि ना बे दै दोनफैना होखादों बेवहाय बेबायदि आखिनानै दोननाय दं आरोखि ना मानसि मोजाङै सिनायाखै गोसोम कालार आरोखि हाबफिनलाय बिराद गरम ओंखाम जाखां लोंखां दा प्रग्रामाव फैफिनबाय प्रग्रामाव हाबफिनसिगोन आरोखि ना बिजों जों फैगासिनो दङ गरमथारलै गरमथार बिराद न berasal dari Indonesia. Korea. Nung tangsikan hari kita. Oh, berasal dari Om. Monasiun. Angkat cepat. Lewat. जोब्बायलै बिराद गरममोन गोजोन्थों जोबथ'बाय दिनै जोब्बाय दै